2025 नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखाव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्शना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो बिपिएफआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ हान्जानि कनफारेन्स दंमोन ट्राइनियेल वान डे कनफारेन्स बेवहाय आं नुजाफैदों आरो नुजाफैनानै आङो जोंनि बिपिएफ हान्जानि जेसेबां कर्मि बा वार्कार बा लिडार्स आं बयखौबो लोगो मोनजोबदों आरो जोबोद मोजां उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु बिपिएफ हान्जानि जितु अबस्था खुब मोजां 1 नाम्बार पजिशनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन आं बुंबाय थादों जिहेतु 2025 नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखाव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्शना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो बिपिएफआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन बुंखानांगोन ना भुल दा खालाम बिपिएफआ माने सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ मिथिबाय बारा गोबाव गैखाला जिहेतु इलेक्शना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों बिपिएफआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय दे बे प्रमद बर'आसो मिथिगोन बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ दे थेंक इउ